हेलो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय बे भिडिअआनो जादों नोङो भटार कार्डआव बोरै मबाइल नाम्बारखौ लिंक खालामनो लोगोफोर बेनि थाखाय नों मा खालामनांगोन बेनि थाखाय फार्स्टआव प्ले स्ट'राव थांनानै भटार हेल्पलाइन होननाय मोनसे एप्सखौ डाउनलड खालामनानै ला सार्च खालामना लोगोफोर होमबा बेबायदि फैगोन नै बेखौ इनस्टल खालामनानै ला लोगोफोर आंना अलरेडि इनस्टल दंखायो बेखायनो आं अपेन खालामसै मोनसे एकाउन्ट बानायना लानांगौ लोगोफोर मबाइल नाम्बार होनानै होमबा आंना अलरेडि एकाउन्ट बानायनाय दंखायो नालाय आङो खुलिना लानोसै बेखौ send OTP होननानै लगिन खालामना लोगोफोर लगिन खालामनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन होमबा भटार रेजिस्ट्रेसन बेयाव थुना हो बाव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन लोगोफोर बा गाहायथिं थांनानै बाव नुगोन नै फर्म नाम्बार 8 आव कारेक्सन अफ एन्ट्रिज बेयाव नुगोन माइग्रेसन /कारेक्सन /इफिक रिप्लेसमेन्ट /PWD मार्केटिं बेयाव थुना हो लोगोफोर फर्म नाम्बार 8 आव थुनानै बेबायदि फैगोन नै बेयाव आंनि नाम फैगोन होमबा गाहायथिं थांनानै लेट स्टार्ट बेयाव थुना हो लोगोफोर लेट स्टार्टआव थुनाय लोगो लोगो बेयाव नुगोन नै do you already have voter ID number जुदि नोंनाव भटार आइडि कार्ड नाम्बार दंखायोबा येस होना हो गैयाबा गैया हो आंनाव दंखायो नालाय आङो मबाइल नाम्बारसो रेजिस्टार खालामनो नागिरदों नालाय लिंक खालामनो नागिरदों होमबा येस होनानै नेक्स्टआव थुना हो लोगोफोर नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि फैगोन प्लिज इन्टार इउर भटार आइडि नाम्बार बेयाव भटार आइडिनि नाम्बारखौ होबानो जाबाय बेयाव सेलेक्ट स्टेट बेयाव नोंनि स्टेटखौ सेलेक्ट खालामना ला लोगोफोर ओमफ्रायो प्लेसिं डिटेल्स बेयाव होना हो थुनानै प्रसिडआव थुना हो लोगोफोर प्रसिडआव थुनाय लोगो लोगो बे नोंनि डिटेल्स फैगोन नै होमबा नेक्स्टआव थुना हो लोगोफोर नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबेबायदि डिटेल्स फैगोन नै नोंनि फुरा डिटेल्स फैगोन बाव गाहायाव बिदि डिटेल्स फैबा गाहायथिं थांनानै बेयाव आधार कार्ड नाम्बार होना ला लोगोफोर आधार कार्ड नाम्बार होनानै गाहायथिं थां मबाइल नाम्बार बेयाव एप्लिकेन्टखौ जेनेबा आंनि मबाइल नाम्बारखौ होनोसै आङो थुनानै इमेल आइडि होनानै ला बेनिफ्राय मबाइल नाम्बार आरो इमेल आइडि होखांनायनि उनाव नेक्स्टआव थुना हो लोगोफोर नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन आइ साबमिट एप्लिकेसन फर चुज एनिवान नों मानि थाखाय एप्लाइ खालामनो नों माखौ एप्लाइ खालामनो नागिरदों बेखौ थुनानै होबानो जाबाय होमबा आङो कारेक्सनसो बानायनो नागिरदों नालाय होमबा बेयाव नुगोन कारेक्सन अफ एन्ट्रिज इन एक्सिट इलेक्ट'रेल रल बेयाव थुना हो लोगोफोर बाव थुनानै होनानै नेक्स्टआव थुगोन लोगोफोर नेक्स्टआव थुनानै नैबेबायदि फैगोन होमबा नों माखौ कारेक्सन बानायनो नागिरदों बेयाव गासिबो फैगोन नों नामखौबो कारेक्सन खालामनो हायो डेट अफ बार्थ बैसोखौबो आरो जेन्डारखौबो कारेक्सन खालामनो हायो रिलेसनशिप बेखौबो कारेक्सन बानायनो हायो एड्रेसखौबो होमबा आङो मबाइल नाम्बारसो लिंक खालामनो नागिरदों नालाय कारेक्सन बानायनो नागिरदों होमबा मबाइल नाम्बाराव थुनानै होनानै नेक्स्टआव थुबानो जाबाय लोगोफोर थुनाय लोगो लोगो नै बेयाव मबाइल नाम्बार होनो थिनगोन होमबा आं मबाइल नाम्बारखौ होनोसै नों जायखौ भटार कार्डआव लिंक खालामनो नागिरदों बे मबाइल नाम्बारखौ होबानो जाबाय होनानै भेरिफाइ खालामना लोगोफोर भेरिफाइआव थुनाय लोगो लोगो अटिपि फैगोन नै दसे नेथ'
OTP फैबाय होमबा OTP खौ होबानो जाबाय भेरिफाइआव थुना हो थुनाय लोगो लोगो नैबे नै भेरिफाइड मबाइल नाम्बार ओंखारबाय बा नेक्स्टआव थुना हो लोगोफोर बा नैबेबायदि डिक्लेरेसन फर्म फैगोन नै ओजों थां प्लेस अफ एप्लिकेन्ट नोंनि जायगानि नामखौ हो बा बेबायदि डिटेल्स फैबाय नै रिभिउ फर्म फैबाय आरोना फर्म नाम्बार 8 नि फुरा नोंनि डिटेल्स फैगोन होनबा नों खेमसे चेक खालामबानो जाबाय मबाइल नाम्बारा जाबाय नै आधार कार्डआबो फैबाय नै होमबा कनफार्माव थुना हो लोगोफोर कनफार्माव थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै थेंक इउ होननाय थेंक इउ एप्लिकेसना साक्सेसफुल जाबाय होननाय बेखौ स्क्रिनशट खालामनानै ला जुदि नोंथांमोना मालाबाफोर साक्सेसफुल जागोन ना जायाखै बेखौ ट्रेक खालामबा बे नाम्बारखौ रिफारेन्स नाम्बारखौ नांगोन आरो ना लोगोफोर रिफारेन्स नाम्बार फैदों नै मोनसे रिफारेन्स नाम्बार नायनानै ला दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा फेसबुक पेजखौ फल' खालाम आरो जुदि नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव नायदोंबा इउटुब चेनेल